नामा खारफाहां खारसनहां मोनलायलांबायलै बाजै बे नोंनि नोंनानावखौ बे नोंनि नोंनानावखौ खारफाहां खारसनहां मोनलायलांबायलै बाजै बे नोंनि नोंनानावखौ बे नोंनि नोंनानावखौ गारि जाबोनोसैलै बाजै मोनाहाय सनाफोर दोनखारहां बमब्रायहां मोनलायलांबायहाय गुमै बे नोंनि फंबायखौलाय बे नोंनि फंबायखौलाय एरलै दे एर माखौ एरनोब्रा है आंलाय नोंनि बे महराव मोनसा मोनसि अ मोनसा मोनसिलै आगै सोमज्रो रंबां बां बिखा फांदां माथो नंदों गिथारलाय माथो लोगोफोर नोंथांमोना साननो हागौ नङा होमबा मानो रंजासोदों होननानै जोंनि रंजानायनि जाहोनानो जाबाय नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाबजों जोङो 1K साबस्क्राइबार खालामनो हाबाय बेखायनो रंजासोदों जोङो जोबोर साबायखर नोंथांमोननिसिम नोंथांमोननि अनगा जोङो बेखिनि लामायाव सफैनो हानाय नङामोन थेंक इउ सो माच जोंखौ सापर्ट होनायनि थाखाय आरो बिदिनो जोंखौ अनबाय था जों बिब्दिनो गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन थेंक इउ गड ब्लेस इउ